गोजोन मोनाबिलि लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बर' कार्टुन इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरफिननाय जाबाय। दिनैनि बे थुबुर जथुमनायनि जाहोनानो जाबाय जोंनि बर' कार्टुन इउटुब चेनेलनि मेम्बारफोरनि मुं सिनायथि होनाय। बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि खोमाखौ थोंगोर खालामनानै मोजाङै खोनासंदो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि उननि भिडिअफोराव जोंनि महरखौ नुब्लानो सिनाय हानाय बादि। दा जोंना सिनायथिखौ होगोन मिस्टार मागुर बाग्लारि। अब्ला माखौथो नेखो मागुर भाई, बिबाना रुजुनदो। खुलुमबाय, आं मागुर बाग्लारि। आं नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बर' कार्टुन इउटुब चेनेलनि गासै मेम्बारफोरनि मुं आरो सिनायथिखौ होनो आखायाव लाबाय। रावबो लाजिनो आदै, मुं गाबज्रिनाय लोगो लोगो बयबो सिखारना सिनायथि होखाना ला खिन्थु। ओइ साला खांख्राइ दाबो गोनां, बिखौ सिथायजानाय जोंखौ माबा लाजिखादासो बायदि मोनदों नामा? लाजिलाबायनो लागाव साला गोथौ जजाबायना अभार स्मार्ट। दे बयबो सिरि थालायदो। दा जोंना गिबियावनो दं हिनजावसाफोरनिफ्राय मिस गांजेमा सैनारि। खुलुमबाय, आंनि मुङा गांजेमा सैनारि। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' कार्टुन इउटुब चेनेलाव आंगायै बरायबाय। दा जोंना नैथियाव दं मिस एंखावरि मोसाहारि। बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायहरबाय। खुलुमबाय, आंनि मुङा एंखावरि मोसाहारि। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' कार्टुन इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। दा जोंना थामथियाव दं मिस दुसुमै समफ्रामारि। खुलुमबाय, आंनि मुङा दुसुमै समफ्रामारि। नोंथांमोनखौ आं बयखौबो खुलुमहरबाय। दा जोंना दं ब्रैथियाव हिनजावसाफोरनिफ्राय मिस मावा दिन्दिंखा नारजिनारि। खुलुमबाय, आंनि मुङा मावा दिन्दिंखा नारजिनारि। नोंथांमोनखौ जोंनि बर' कार्टुन इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। दा जोंना हिनजावसाफोरनि सिनायथि होनाया जोबथ'बाय। दा दङ जोंना हौवासाफोरनि सिनायथि होनाय। जोंनिखौ नाव होबाय थादोलै, ओंखाम उखैसोबाय आं। मा थैथारसिगोनबो नामा? औलै, जोंनिखौ नाव होबाय थादो, आंबो दै गांसोबाय। आं थांबायलै हले।